लाखिनाय जादों दा बे हिसाबै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ आरो जोंनि मावनाय जोंनि बिथांखिफ्रा गोग्गो मोजां जायोब्लाबो बेखौ मावफुंनायाव रांखावरिया जिहेतु जोंनि आखायाव फैथ'वाखै ओंखायनो मोजां जादों गाज्रि जादों बे उनावसो जोङो बेखौ बिजिरलायनो हाहैगोन जोंहा साननाय दङ माहारियारि आफादफोरनिफ्राय गासिबो मावथिफ्रा बा दिनै काउन्सिलाव जायफोर बिबान लानानै दं गासिबो माहारि आफादफोरनिफ्राय फैनाय गोजाखा आरो बड'फानि जि सिमां जि सानस्रि बर' हारिखौ बुहुमाव जौगासार गेरेमसा हारि दानायनि सानस्रि बेखौनो लानानै जोङो खामानि मावनो नाजाबोदों आरो नाजालांबायबो थागोन आरो माबा मोनसे मोजां हारिनि थाखाय मावना हैनो हायोबा जोंहानो गोजोननाय थागोन बयनिबो मोजाङाबो जागोन बेखौ जोङो फोथायनाय दं। काउन्सिलनि इलेक्सन नोंथाङा जोंनि साननाय दङ जोङो सानदों माने दैज्लां बोथोरावथ' काउन्सिलनि बिसायख'थि जों मालाबा बिनाय नङा जों लुबैदों मा अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव खुंनानै हैनांगौ बेखौ जोङो बुंनो नागिरदों गामिया जेब्लानो नटिफाइड जागोन सरकारनि दारैहाय आरो बेनि उनावहाय जेब्ला बियाब दानायाबो फाइनाल जागोन नटिफाइड जागोन बे उनाव जों बिसायख'थिखौ बिगोन जोंनि साननायसो जों अक्ट'बर नभेम्बरखौ बिनो नागिरदों आरोखि बे दानाव 2022 मायथाइनि नैबे दा सोलिबाय थानाय 2022 मायथाइनि अक्ट'बर नभेम्बर दानाव खुंनो हायोबा मोजांखाय जों बेखौ सावरायलायदों आरोखि जों नुनो मोनदों जे बड'लेण्ड सोमावसारनाय समजों फैफानाय बे हाजोआरि थामोनथा कार्बि आलं बा गुबुन गुबुन हाजोआरि जायगानिफ्राय बे थामोनथा मोनथाय बेखौ मोनाखै दासिम बे समाव नोंथाङा बिकेसिनि गाहाय हिसाबै नोंथाङा मा बुंनो ओरैनो बे आयदायावथ' दुखु फोरमायनायनि अनगायै जेबो गैथ'वा नाजानायखौ जोङो नागाराखै आरो जोंनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर गोरोबथा जादों बावहायबो दफा हिसाबै दङ गोदो थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय बिटिसि जि एकर्डमोन भारत सरकार आसाम सरकार आरो बिएलटिजों जानाय गोरोबथा बावहायबो हाजोआरि ट्राइबेल गनायथि होनांगौ होननानै बे दफायाबो दंफाखायोमोन नाथाय दिनैसिम सरकारा मावफुङाखै गोबां जाहोन थाबाय सिङाव दा बेखौ मोनफुंनांगौबा नंगौ बर'फोरनि गेजेराव जोङो थारैनो जोंनि माखासे आद्रा थानाय दाबि दावाफोर दिनै जोंनि सिमा बारायनायनि बाथ्राखौ बुं साख्रि बाख्रिनि बाथ्राखौ बुं राव हारिमु जौगानायनि बाथ्राखौ बुं गासिबावबो जोङो ज' जायाबा जेबो आलादा लामा आं नुहुराखै ओंखायनो आं गले गलेबो बुंबाय थादों बर'फोरनि गेजेराव दिनैहाय गोनांथार जानानै फैदों जोंनि गेजेराव फाराग थानो हागौ डिफारेन्सेसफोर थानो हागौ बेखौ फोजोबस्रांनानै जोङो जेरैखि जाया 10 बोसोरसो जों गोबां सैज्य खालामबोबाय गोबां सेक्रिफाइसबो खालामबोबाय बावसोमबोबाय जों मानो 10 बोसोरखौ बावसोमनो हाया आरोबाव जोङो इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल खौसेथि राजखान्थि जांख्रिनाय बा सोमावसारनायखौ जों लाबोनो हानांगोन बर'नि राव अब्लानो आं फोथायो जोंनि थानाय आद्रा खामानिफोर मोननो गोनां खाबुफोर दाबि दावाफोर बे गासिबो जाफुंजोबगोन होनना आं फोथायनाय दं। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।